बिदिब्ला गोदान राजखान्थि हान्जा रिजनल पलिटिकल पार्टी मामोन मुंखौ नोंथांनो आं थांनाय मोनसे भिडिअ खिन्थादोंमोन आरो नोंथांनो बयबो मिथिखाबाय आरो बे पार्टीनि मुङा जाहैबाय मा अल्टारनेटिव पार्टी अफ बर'लेण्ड APB आरो बे पार्टीनि एकदम बयनिख्रुइ पावरफुलसिन लिडारा सोर जाखो नोंथांनो मिथिबाय अनजालि दैमारि बिथांजो स' मा जानि थाखाय बिथाङा BPF खौ रिजाइन होदोंमोन बेखौ नोंथांनो बयबो बुजिबाय आंबो बुजिबाय सबबो बुजिबाय आरो बिथांमोना पार्टी दाखांनायनि उनाव गाव मेडियानि सिगाङाव माखासे बाथ्रा बिथांमोना बुंदों आरो बिनि मादाव अनजालि दैमारि बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंदों बै दा सरकाराव थानाय पार्टीया मा मावनो हादो हायाखै बेखौ होनदों डी बानस' बिथाङाबो होनदों स' बानस' बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्रा बुंदों आरो बिथांनि जि राव जि सेन्टेन्स बेखौ खोनानै ओरैबायदि नांदों सासे रियेल पलिटिकेल लिडार बायदि नांदों आरो स' बिथांनि लेंगुवेजाव मा इनक्लुसिभ लेंगुवेजआ फैबाय आरो इनक्लुसिभ गासैबो जाति जनगोष्ठीयादि NDPफोरखौ मदद खालामदोंमोन बैबादि पलिटिकेल लेंगुवेजफोरा बिथांनो फैबाय मारवारि बाङालिफोराबो मदद खालामदोंमोन बैबायदि आरो गोबां बाथ्राया माने इनक्लुड जाबाय आरो स' पलिटिकेल पार्टी माने थ' मोनसे हारिनि पार्टी नङा नालाय स' बिथांमोननि जि लेंगुवेज जि वर्ड बेबो पलिटिकेल जाबाय आरो स' मोनसे समाव बर' माहारिनि थाखाय बिसोरो गिलु बालु बिग्रायदोंमोन गावनि जिउखौ बावसोमदोंमोन आरो दिनै बिथांमोना पलिटिकेल पार्टी दानायनि उनाव बिथांमोननि जि लेंगुवेज बेयो पलिटिकेल बादि जाबाय मोजां नांबाय आरो बिथांमोना मा टारगेटजों बे पलिटिकेल पार्टीखौ दादों बर' हारिनि मोनफ्रोम खैफोद आफोद मोनफ्रोम जेंना जेंसि NDPनि मोनफ्रोम समस्याखौ सल्भ खालामनो थाखाय बे पार्टीखौ दादों जाहैबाय आरो लोगोसे बिथांमोना बुंदों फैगौ जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ काउन्सिल माने BTCनि बेवहाय बिसोरो 40टा समष्टियावबो मा खालामगोन कैंडिडेट होगोन दैट मीन्स नांगोन आरो जुजिगोन आरो बिसोरो देरहानो थाखाय जुजिगोन आरो बिसोरो बुंदों मेजिक नाम्बारखौ मोननो हागोन दैट मीन्स 21 स' 21 खौ बिसोरो मोननानै सरकार दानो हागोन आरो सरकार दायोबानो बिसोर गासैबो जेंना जेंसिखौ सल्भ खालामनो हागोन बे मोनसे बिथांमोननि फोथायनाय स' बिथांमोना बुंदों जे गावनि बारिनि हायाव मा मैगं गायनांगौ मा बिफां गायनांगौ बेखौबो सोरनियावबा सोंनासो गायनांगौ जादों बेबादि जावदों आरो पलिटिकेल एटाक खालामदों आरो प्रमद बर' बिथांनि सरकारखौ बिनिखायनो बिसोर जुदि सरकाराव फैबा बेबादि जानाय नङा बेबायदि आरो डिआर नाब्ला बिथाङाबो थारैनो जेलनिफ्राय गगोन ओरैबायदि मोनसे आसा आरो नाथाय दासिम बिथांमोना बे बाथ्राखौ बुङाखै जे बिथांमोना पावाराव फैयोबा डिआर नाब्ला बिथाङा थारैनो जेलनिफ्राय उदां जागोन उदां खालामनो हागोन बेबायदि बिथांमोना किन्तु बुङाखै आरो दासिम बिथांमोना दिनै बेखौ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जायखिजाया मिडियानि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ बिथांमोना फंसेबाबो जुदि बुंनायमोनबा एसे माइलेज मोनगौमोन आरो स्टार्टिंआव बिथांमोना एसे गोरोन्थि खालामबाय आरो मानोना डिआर नाब्ला बिथांखौ लानानैसो मानसिफोरा मा जागोन भटखौ होगोन आं बेबायदि सानो आरो बाखि बिनि अनगायै गुबुन जेबो जाहोन गैया बिथांमोना भट होनो स' बिथांमोना बेखौ मोजां इउज खालामनो हानांगोन आरो स' NDPनि जि जेंना बै जेंना जेंसिखौ लानानैसो बिथांमोना भटखौ मोनगोन नालाय स' बिथांमोना डिआर नाब्ला बिथाङा थारैनो बिसोरो पावाराव फैयोबा उदां जागोन आरो रोखा बेबायदि बिथांमोना आस्साक फोथायथि होनो हानांगोन आरो स' जियानो जाया माने बिथांमोना माखासे एजेन्डा लानानै माखासे टारगेट लानानै बिथांमोना पार्टीखौ दाबाय आरो इलेक्शनखौबो गेलेसिगोन आरो थारैनो 40टा समष्टियाव बियाबाव बिथांमोना केन्डिडेट होसिगोन स' बानस' बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो ओरैबायदि नांदों स' बिथांमोननि लेंगुवेजआ मा इनक्लुसिभ सेन्सआव फैबाय आरो इनक्लुसिभ गासैबो बर'आथ' थाखाबायानो बिनि बादैबो जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बिसोरबो बर'फोरखौ मदद खालामदोंमोन बेबायदि सेन्टेन्सखौ बिथाङा बुंदों आरो मारवारि बाङालि बिथांमोनाबो गोबां मदद खालामदों बेबायदि गोबां सेन्सआव बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना जानो हागौ रांखावरि बिथिंजों गोबां मदद खालामदोंमोनबो जानो हागौ आरो स' बेबायदि सेन्सआव बुंदों जानो हागौ मोनसे समाव गोदोनि समाव बेबायदि जानो हागौ स' गोबां जाहोन थानो हागौ सिं गोबां कारन थानो हागौ स' कारनखौ जों मिथिलिया नाथाय बे पार्टीया थारैनो बेसेबां साक्सेसफुल जागोन बेखौथ' समाजै खिन्थागोन बिआर फेरेंगा बिथाङाथ' बुंदों जेसेबां जि पार्टी फैया मानो UPPLखौ गाग्लिनो थाखाय जि षड्यन्त्र खालामबानो जि सोलो बाहाया मानो गासैबो जेनजोबगोन फैगौ इलेक्शनाव बेनि फिथाइखौ मोनगोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो स' BPFआनो जा बा APBआनो जा रावबो माने देरहानो हानाय नङा आरो बिसोरजों रावबो जुजिनो हानाय नङा आरो बेबायदि आरो डी बानस' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे पलिटिकेल पार्टीया BJPनि नारसिननायाव दादों होनना बुंनायखौ बिथाङा
नंखाय होननानै बुंदों आरो रावनिबो सायाव सोनानै सोरनिबा बेबायदि माने षड़यन्त्र खालामनो बा सोरनिबा नारसिनाव बेबायदि पार्टीखौ दायाखै इउपिपिएलखौ फेजेननो थाखाय बेबायदि पार्टीखौ दायाखै बिसोर गावनो गावनि समस्याखौ सल्भ खालामनो थाखाय सुस्रांनो थाखायसो बे पार्टीखौ दादों बेबायदि बुंदों आरो जानांगौ बे ओरैनो बुंफ्लानायबो जानांगौ बुंनाया समाजै खिन्थागोन जिहेतु बिथांमोना पलिटिकेल पार्टी दाबाय आरो बै पार्टीयाव सोरबा सोरबा गुबुन गुबुन बिबान थाबाय अनजालि दैमारि बिथाङाथ' मोनसे मैखोम बिबानावनो थाबाय नालाय दा बिसोरनि लेंगुवेजफोरखौ सम सम नोंथांमोना खोनालांसिगोन आरो जोंनि भिडिअबो नोंथांमोना नुसिगोन दा बाथ्राया जाहैबाय आं ओरैबायदि सानदों D.R. नाब्ला बिथाङा जोबोर थाबैनो गसिगोनबो जानो हागौ स' बिनिखायनो गनाय लोगो लोगो एडभान्टेज जागोन ना बे पार्टीया नङा होमबा जानो हागौ बिबो कारन जानो हागौ दे अनजालि दैमारि बिथांमोना बेबायदि गोदान पार्टी दानायनि जाहोना मा थिक D.R. नाब्ला बिथाङा जोबोर थाबैनो गनो थांगासिनो दं मा थिक बेनि इंगित मोनदों खोमा बिनिखायनो पार्टीखौ दानानै जों पार्टीखौ दानानैसो बिथांखौ उदां खालामनो गोनां बाध्य जाबाय बेबायदि मोनसे एडभान्टेज माइलेज लानो थाखायबो बेबायदि दादोंबो जानो हागौ बे जाबाय मोनसे जोबोर इसिंहालागै बिजिरनाय आंनि सानहरनायसो दे बे रियेल नङाबो जानो हागौ बेखौ आं मोनसे सानदोंसो आरो नोंथांमोननि आइडिया नङा बे आंनिसो आइडिया आरो बियो माने जाम्बानि आइडियाबो जानो हागौ आरो जायखियानो जाया स' नोंथांमोना मा सानो मा D.R. नाब्ला बिथाङा जोबोर थाबैनो गसिगोन जेलनिफ्राय मा बिजेपि सरकारा बेखौ जोबोर थाबैनो उदां खालामसिगोन नामा माने सिरि सिरि थाबाय थादों अकस्मात हरखाब माबा मोनसे उदां लामायाव लाबोगोन नामा बेबायदि सानथावना जादों आरो स' नोंथांमोना नोंथांनि रिएक्सनखौ होदो थांनाय मोनसे भिडिअबो नोंथांमोनो खिन्थाबाय स' बे पार्टीनि एकदम हेडानो जाबाय अनजालि दैमारि बिथांजोआ BPF-निफ्राय रिजाइन होनायनि जाहोना बेनोमोन लोगोफोर स' बुजिबाय नोंथांमोना मा जानो थांगासिनो दङ बानस'गोराया मा होनदों आरो गुबुन गुबुन नेताफ्रा मा बुंदों नाथाय बिथांमोना बे सेन्टेन्सखौ दासिम सासे बुंनाय नुवाखै जे D.R. नाब्ला बिथाङा जों सरकाराव फैयोबा थारैनो उदां जागोन नोंथांमोननि बिर जोहोलाव बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय बर'नि बिर D.R. नाब्ला बिथाङा जों गोहो फैबानो उदां जागोना रोखाखा पार्टीखौ दानायनि उनाव बे सेन्टेन्सखौ बिथांमोना दासिम बुङाखै बबेखानि बिथांमोना जुदि बिथांखौ लानानै बेबायदि बुंबाय थायोबा बिथांमोननि सायावबो ब्लेम नांनाया रोखा जागोन जे D.R. नाब्ला बिथांखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स गेलेदों सासे जेलाव थानाय मानसिखौ बाहायनानै पलिटिक्स गेलेदों बे नामाथ' फैनो हागौ जाबायदि बड'फानि मुंखौ लानानै बयबो पलिटिक्स गेलेयो आथिखालाव बर'नि नेताफोरा ना नाथाय बड'फायाथ' जोंनि बर'फोरनिल' जाना गैला आथिखालाव गासै आसामनिनो जाबाय आसामनिनो नङा होमबा सात्र दिबस फालियो दा बिथांनि मुङाव बिनिखायनो बड'फानि मुंखौ लानानैबो गोबाङानो पलिटिक्स गेलेदोंमोन आरो दा D.R. नाब्ला बिथांखौ लानानैबो गोबाङानो पलिटिक्स गेलेबाय थादों आरो दा जों बेबायदि नुनायनि बांसिन माने नुनो हागौ आरो एनार्जिखौ बांसिन नुनो हागौ आरो D.R. नाब्ला बिथांखौ लानानै पलिटिक्स गेलेनायखौ बांसिन नुनो हागौ बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय मा जानो थांगासिनो दङ स' BTC-नि जि राजनिति राजखान्थि जि पलिटिक्स बेयो जोबोर इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय सोर पार्टिया मेजिक नाम्बारखौ मोननो हागोन 40नि मादाव 8नि बारा सोर मोननो हागोन बेखौथ' समाजै खिन्थागोन बिदिब्ला नोंथांमोना कमेन्ट्स लिर मा बे पार्टिया BJP-नि माने नारसिननायाव सोमजिनाय पार्टी मा बे BJP-नि BTC-खौ दखल खालामनो थाखाय जोंनि जे ट्राइबेल भट बा बर'फोरनि भट बेखौ टुक्रा टुक्रि खालामनानै बेवहाय BJP-आ दखल खालामफैनो थाखाय खालामनाय मोनसे पलिटिक्स मा बिथांमोननो खोथादों नामा D.R. नाब्ला बिथांखौ थारैनो उदां खालामथारगोन मात्र नोंसोर UPPL BPF-खौ जेन हो आरो बिनि थाखाय नोंसोर मोनसे पलिटिकेल पार्टी बानाय नाब्ला बिथाङाथ' ओंखारबोगोनानो आरो जुदि देरहायोबा बिसोरजोंनो एलाइन जानानै सरकारखौ दागोन आरो D.R. नाब्ला बिथांखौनो चिफ बानायगोन स' बेबायदि गोबां मानसिनि साननाय आरो बे आंनि नङा मोनसे आंनि नङा माखासे मानसिफोरनि आइडिया जानो हागौ आरो बेयो आं माने एसे खोनानायखौ बुंदों आरो स' बेबायदि मानसिफोरा सानदों आरो बे नङाबो जानो हागौ आरो साननानै जायबो जेबो बुङो नालाय खिन्थु आंनि साननाय नङा दे आं बिदि सानाखै स' बेबायदि जानो हागौ नङाबो जानो हागौ स' नोंथांमोना बुंदो मा आइडिया दं मा सेक्रेट दं बेनि सिङाव मा डिल दं बेनि सिङाव ना जेबो डिल गैया नोंथांमोना बुंदो आरो बे बाथ्रायाबो रोखा जेसेबां पार्टी बानायगोन एसेबांनो भटआ गावगोन आरो बबेबा मोनसे पार्टी बानायनायनि टारगेटआनो जाबाय सोरखौबा फेजेननो थाखाय आरो बेवहाय BPF आरो UPPL-खौ फेजेननो थाखायबो जानो हागौ बेयो खारन नोंथांमोना नुदों दिलीप सयकियानि सायावसो सोनारगोन जे BTC-नि इलेक्सनखौ ज' जाना गेलेगोन ना ज' जाना गेलेया स' दिलीप सयकिया बिथांनो पावार होना दोनदों हिमन्त बिश्व शर्मा सारा हिमन्त मामाया स' दिलीप सयकिया बिथाङा जुदि बुङोबा जों हारसिं गेलेगोन होनोबा नोंथांमोना बे बाथ्राखौ आइडिया खालामखादो बर'नि भटखौ सोखावनो नागिरनायाव
मा सोरनिबा बिजेपिनि आखाइ दङ नामा बेबायदि साननो गोनां मोनसे थासारि फैगोन आरो स' नोंथांमोना बुजिनाया मोजां भटखौ माबोरै होगोन दानिफ्रायनो डिसिसन लानाया मोजां नङा होमबा नोंथाङा बुंदो